हेल' लोगोफोर, जे नोंथांमोननि गेजेराव आपडेट लाना फैलायबाय जे मैयाहाय जे आङो जे नोंथांमोननि गेजेराव जे मोनसे भिडिअ जे शेयार खालामदोंमोन, जे सासे बर' आइजो जे बिथाङा जे गाबै गाबै जे बर' रायजोनिफ्राय जे मदद हेल्प बिदोंमोन, जे बिथांनि जायनाखि हासबेन्ड, जे बिथांनि हासबेन्डनि 50 लाख 5 लाख नामा रां जाबाय होननानै, जे दायो बिथांनि आखायाव थाखा फैसा गैयि जाहोनाव जे बिथाङा लांनो हायाखै। जे बिनिखायनो जे बे भिडिअखौ आरोबाव आं फिन खेबसे जे नोंथांमोननि गेजेराव आं शेयार खालामदों बा शेयार खालामनो थाखाय आं लाबोनाय जाबाय आरोना, जे बयबो जे जि हायो जे अनसुंथाइ एसे हेल्प खालामनानै हरो, जे थाइसे थाइनै, जे जाहाथे बिथांनि हासबेन्डआ बा बिथांनि हासबेन्डखौ जे लाबोनो हायो। जे एनटि नामा इउटुबार, जे बिथां आदाया आंखौ फन खालामनानै बा वाट्सएपाव आंखौ मेसेजाव बुंहरदो जे जाहाथे आंनि भिडिअखौ जे आपल'ड खालामनानै जे नोंथाङाबो एसे शेयार खालामो, जाहाथे नोंथांनिफ्रायबो जे जि एसे सासे सानै जे एसे हेल्प खालामनो हायो बा बिथांहा जानाखि खैफोदाव गोलैदों, जे बिथांहा जे एसे हेल्प जायो होननानै जे बिथाङा आंखौ बुंहरदो नालाय, आं बे भिडिअखौ आरोबाव जे नोंथांमोननि गेजेरजों बे भिडिअखौ आङो शेयार खालामनाय जाबाय, जे जोंनि जानाखि मानावगिरिर जे प्रमद बर' सार, जे बिटिआरनि चिफ ना, जे बिथांमोनाबो जे अनसुंथाइ हरोबा मानिया जे बिथांनि निस्सय हासबेन्डखौ लाबोनो हायो, जे एसेब्लाबो जे अनसुंथाइ जे बिथांमोनखौ हरनानै हेफाजाब खालामनो हायोबाथ' मोजाङानो। जि हायो नोंथांमोना एसे हरबानो जाबाय आरोना। आरो भिडिअखौ नोंथांमोना शेयार खालामनांगौ, जाहाथे बयबो माने मिथिनानै बा मिथियो। आरो गोबाङानो जे एन्टि नामा, जे बिथांनि फेसबुकआव गोबाङानो नुबाय जानो हागौ बे भिडिअखौ। आरोबाव फिन खेबसेबाव आं माने बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय, जे नोंथांमोना गासैबो शेयार खालामना होयो। बेबायदि खैफोद बयहाबो माने रायजो राजानिफ्राय मदद बिनांगौ जागोन, जोंहाबो जागोन, आंहाबो जागोन, बयहाबो जागोन। जेनाखि नोंथांमोना शेयार खालामना होयो, जि हायो थाइसे थाइनै नोंथांमोना गासैबो हरबानो जाबाय। जे आं जुदि माबाफोर बुंनायाव गेना गोरोन्थि जादोंबा नोंथांमोननिफ्राय आं निमाहा बिदों। बे भिडिअ क्लिपखौ नोंथांमोना नायनांगौ। खुलुमबाय। गिबि गिबियावनो खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोन बयखौबो बे गोदान भिडिअ आंनि गोसो गोरबोजों बरायबाय। स' लोगोफोर, नोंथांमोना थामनेल आरो बेजों लोगोसे ससे इन्ट्र' भिडिअ नायनानै मिथिखाबाय जानांगौ मानि थाखाय आं भिडिअ लाना फैदों। दा आं बेखौहाय नोंथांमोननि सिगाङावहाय फोरमायनो सानोदि सासे बिनानाव, दा बिथाङा मा जानानै दङ होनोब्ला गोबां खैफोद, रांनि आंखालावहाय बिथाङा गोदोनानै दङ। मानो रांनि आंखाल होनोब्ला बिथांनि हासबेन्ड, यानि हौवाया, माइनु सरगियारिनि हौवाया, नोंथांमोना बिथांनि भिडिअखौ नायोब्ला निस्सय मिथिगोन। बिथाङा अलरेडि गावनि फिसायनि नामखौ बुंनानै होखादों। आरो बेजों लोगोसे आङो दिनै नोंथांमोनखौ गिबियावनो खावलायनो सानो भिडिअखौहाय जोबजासिम नायलांगोन होननानै। जिथुनाखि मानु सरगियारिनि, माइनु सोरगियारिनि फिसाया दिनै मोनसे बेमारजों गब'नानै बा बेमार जानानै दिनै अपारेसन जाखांबाय। ओमफ्राय अपारेसन जाखांनानै दायो बिथांनो थाखाय रांनि गोनांथि। दा नोंथांमोना अननानै बिथांनि भिडिअखौ जोबजासिम नायनानै ला, अब्ला नोंथांमोना निस्सय बुजिगोन। आरो जोबनायाव आङो नोंथांमोननो क्लियारै खोन्थागोन। आं दिनै बेखौनो मिथिहोनो सानदों आरो आंनि मुङा माइनु सरगियारि आरो आंनि फिसायनि मुङा रामेश्वर सरगियारि। फिसायनि गामिया सायतानगुरि, पस्ट अफिसा सनाफुलि जायो आरो जिल्लाया जोंना बरपेटा डिस्ट्रिक्ट। फोरमायहरनो सानदों, आंनि फिसाय रामेश्वरा थांनाय जुलाइनि 14 खालारनिफ्रायनो बेरामाव गोग्लैसोनानै दं। आरो आं बेखौ, आंनि फिसायखौ आं खाथिनि सरकारि हस्पिटालाव देखायनाय जादोंमोन। बेमारखौ जेबो हमना मोनिलाय सरकारि हस्पिटालनिफ्राय डक्टरा जोंखौ जिएमसि मेडिकेल कलेजाव रेफार लिरनानै होदोंमोन। आरो ओमफ्राय लांबाय थानाय समावनो। मानसियाथ' बिराद सिरियास जाखादोंमोन नालाय। लांबाय थानाय समावनो जोंखौ एम्बुलेन्स ड्राइभारा जेबो हमना मोनस्लाबै मिथिस्लाब मोनै बायाटानि सिगनेस हस्पिटालावसो सोनानै दोनफैदों। दा सिगनेस हस्पिटालाव नायनानै मोनबाय डक्टरफोरा, उनाव जोंनो खोथाबाय बिनि उदै सिङाव बिबुआ जिदों होननानै। ओमफ्राय डक्टरफोरा होनबाय जोंखौ बेखौ लोगो लोगो अपारेसन खालामाबा जानाय नङा होननानै। बिदि बुंनायखाय जोंबो अपारेसनखौ खालामनो थिनदोंमोन। दा अपारेसनखौ खालामखांनायनि उनावबो सानसेनि अखानायै डक्टरा बुंबाय बिनि अपारेसन खालामबाबो माने पेसाबा क्लियार जायाखै होननानै। बि बुजिनानै मानसिया थारमाने जोंबो बेमारखौ हमना मोनासै नालाय, सरकारि मेडिकेलाव 3 गाहाम लाखिनानै जोंखौ थाब रेफार होआसै। बेनिखायनो मानसिया थारमाने उदै सिङाव बेबुआ जिनानै बिनि जानाय लोंनाय खायद'आ बाहेर जानानै 2 किडनिकाव इनफेकसन जादों आरो लान्सआव इनफेकसन जादों होननानै डक्टरा जोंनो फोरमायो। बिनि उनाव मानसिखौ भेन्टिलेटराव ICU आव 12 दिन लाखिनाय जादों आरो। ओमफ्राय दा बेनिखायनो ICU आव गोबाव सम थानायनि थाखायनो बिलआ गोबांथार जानानै दं। दा आं बेनिखायनो बेना दा अपारेसननि उनाव एसे मोजाङाव फैबाय। दा डक्टरफोरा आंखौ बुंदों न'आव लांजासिगोन होननानै। दा आङो बेनि थाखायनो बे भिडिअखौ बानायनाय जाबाय। दा डक्टरफोरा बुंदों मानसिखौ न'आव लांजासिगोन होननानै। दा मानसिखौ न'आव लांनो थाखाय जोंनो रांनि गोबां आंखाल जानानै दं। बेनिखायनो आं दिनै बे भिडिअखौ बानायनाय जाबाय। आदै मादैमोना जाहाथे गासिबो फंबाय बिनानावमोना अननानै आंखौ एसे हेल्प खालामो होननानै आं आर'ज गाबहरनाय थाबाय। अब्ला लोगोफोर, नोंथांमोना जिथुनाखि माइनु सरगियारिनि जिथुनाखि भिडिअ बेखौ नुनानै नोंथांमोना निस्सय मिथिखाबाय जानांगौ। आरो बेजों लोगोसे आङो दायो बेखौ बेयाव गिबियाव आङो खोन्थाग्रोनो सानो जे जिथुनाखि आङो बे भिडिअखौ आंनि फेसबुक पेजाव आपल'ड खालामदोंमोन। बे आपल'ड खालामनायाव जोंहा सानैसो माने बेखौ दायो 100, आं बे भिडिअ बानायफुबाय थानाय समावहाय 120 जन मानसिया शेयार खालामबाय। ओमफ्राय 11K माने प्लास 11 प्लासआ माने भिउ जादों दै आंनि फेसबुकआव। ओमफ्राय दा आं नोंथांमोननो बेयावहाय जाय बिथांमोना अननानै बिथांमोना डनेसन खालामहरबाय, आं बेखौ नोंथांमोननि गिबिसिन खोन्थानो सानो। बेवहाय सासे बिनानावा 300 थाखा डनेसन खालामहरदों। बियो सोर होनबा अनजालि बसुमतारी। दिनै बियो गावनि गोरबोनिफ्राय डनेसन खालामहरबाय बिथाङा अनजालि बसुमतारी। आरो बेजों लोगोसे माहेश बर' बिथाङाबो 100 थाखा डनेसन खालामहरबाय। आरो बेजों लोगोसे एडवार्ड यान ब्रामे बिथाङा खालामहरदों 10 थाखा। आरो बेजों लोगोसे जुनि दैमारि बिथाङाबो खालामदों 50 रां। आरो बेजों लोगोसे इसानि बसुमतारी बिथाङाबो खालामदों 100 रां। आरो बेजों लोगोसे फिरफिला दैमारि बिथाङा खालामदों 200 थाखा। आरो दा लोगोफोर, सानैसोनि दंबावोमोन, दायो बेखौहाय आङो मोनजोबनाय जायाखै। नोंथांमोना गाज्रि मोननाङा, जाय बिथांमोना हरनानैबो दिनै नाम लाजायाखै होननानै दा बुं, गोसोआव दासान। स' लोगोफोर, आङो दायो जोबनायाव बेखौनो खावलायनो सानो जेन आरो बिथांमोननि जिथुनाखि फिसाय बियो मोजाङै मोजां नोंथांमोननि अननायजों, नोंथांमोननि जिथुनाखि थाइसे थाइनै हरनायजोंब्लाबो नोंथांमोनहा नोंथांमोननि थाइसे थाइनै बा 10 थाखा, 100, 200 हरनायजोंब्लाबो जिथुनाखि बे बेमारि, नङा होमबा, दिनै अपारेसन जानानै बिथांनि बिबुआ सिङाव जिदों होननानै बुंदों। ओमफ्राय बिदिनो जानाय लोंनाय खिनाय हासुनायजों माने जमा जानानै माने किडनिक मोननैबो गाज्रि जादों होननानै बुंदोंमोन। नाथाय दायो मोजाङाव फैहांबाय एसे होननानै आङो मिथिनो मोनदों बेजों फन रायलायनायाव। दा नोंथांमोना बिथांनो माबायदि डनेसन खालामगोन बा माबायदि हरगोन? जाय नोंथांमोना हरनो गोसो, नङा होमबा, बिथांमोनहा नोंथाङा नैबे स्क्रिनाव नायबानो जाबाय। बे स्क्रिनावहाय नोंथांमोना निस्सय बे नुनायावहाय नोंथांमोना भिडिअखौ स्टप खालामनानै स्क्रिनशट लानानै हरनो हागोन। आरो बिथांनि मबाइल नाम्बाराबो जोबनायाव मबाइल नाम्बार दंखायो, माइनु सरगियारि बिनानावनि नाम्बार दंखायो। नोंथांमोना बेयावहाय कल खालामनानैबो रायज्लायहरनो हागोन नोंथांमोना। आरो डिसक्रिपसनावबो डाइरेक्टलि थांनानै। डिसक्रिपसनाव बिथांनि माइनु सरगियारिनि एकाउन्ट नाम्बार, IFC code आरो मबाइल नाम्बार, गुगोल पे, फनपे, बे मबाइल नाम्बाराव गासिबो दंजोबो। नोंथांमोना जिखिनि जाया अन्नानै बिथांनो थाखाय सोनानै हरबानो जाबाय। नोंथांनि थाइसे थाइनै हरनायजों बिथांनि फिसाया जिथुनाखि न'आव फैनो हायो। दिनै अपारेसना साक्सेसफुल जाबाय आरो दायो बेखौ डक्टरफोरा माने न'आव थांनो हासिगोन होननानै बुंबाय दिनै। नाथाय बख'नो थाखाय बिनानावनाव थाइसेबो रां गैया। दिनै नोंथाङा अनाब्ला नोंथांनि जिथुनाखि अननायजों नोंथाङा जिखिनि हायो हरनो, बेजों गासिबनिबो बयबो बैबो 100, बैबो 200 बिदि हरनायजों, अननायजों जेन बिथांमोननि साबा होनो गोनां, डाक्टारनो होनो गोनां राङा, नङा होमबा? नोंथाङा साननो नाङा दि 5 लाख गाहाम, नङा होमबा? 5 लाख गाहाम जोंनि हरनाय बा आंनि 10 थाखा हरनाया थोनाय नङा, आं हरनाय नङा बा बेफोरबायदि दासान। नोंथांनि 10 थाखा, बैनि 20 थाखा, बेफोरबायदिनो माने जों बयबो रायजोफ्रा हरलाय लायोबा 5 लाखआलाय मा, नङा होमबा? दा 5 लाख जाजोबाबाबो माबा मोनसे बिथांमोननि थाखाय 50% अनसुंथाइ मोनोब्ला माने जोबोद मोजां जागौ होननानै आं सानो। नोंथांमोना अन्नानै बिथांनो हरबानो जाबाय। जाय बिथांमोना गोसो गुदुं, अन्नानै डिसक्रिपसनाव दं आरो नोंथांमोना स्क्रिनाव होनायाव नोंथांमोना अन्नानै सोनानै हरब्लानो जाबाय। आरो जाय बिथांमोनहा आंनि फेसबुकआव दहाय आं आपल'ड, माने आंनि फेसबुकआवहाय आं आपल'ड होनायाव जाय बिथांमोना सोनानै हरबाय, बिथांमोनखौ आङो नैबे बिथां बेमारिमोननि जानानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय आखाइ खबजबनानै एकदम रोजा रोजा साबायखर बावनाय नोंथांमोननो जासिबाय। लोगोफोर, दिनै आङो एथ'ग्राब गोलाव खालामनो सानला। आङो नोंथांमोननो आपडेट होबाय थागोन, माबायदि जालांखो, माबायदि माखो फैबाय थानाय समाव। बेखायनो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ हाजासे शेयार खालामना हो, हाजासे नोंथांमोना बयनोबो रानना हो, जाहाथे बयबो नुनानै बिथांमोना मदद मोननायफोरबायदि। दिनै आङो बिथांमोनखौ सिनाया हो, आं बिथांमोनखौ सिनाया। आङो इउटुबाव नुनानै बिथांमोनजों कन्टेक्ट खालामदों, बिथांमोनजों सावरायदों। दिनै आङो सिनायाब्लाबो आङो बिथांमोननि थाखाय मदद होनो बा बिथांमोननि जानानै रायजो राजानाव लाजिया फांजिया आङो बिथांमोननि जानानै आखाइ खबजबनानै मदद बिना होनो होननानै आङो माने आवगायबोदों। थिग बेफोरबायदिनो नोंथांमोनाबो अन्नानै बिथांमोननि थाखाय आंनि मोखांखौ नायालासिनो बे बेमारि मानसिनि मोखांखौ नायनानै नोंथाङा जाय इसोरखौ खुलुमो, जाय इसोरखौ सिबियो, नङा होमबा, बिनि नाम लानानै नोंथांमोना बिनि थाखाय दान हरबानो जाबाय। आरो भिडिअखौ हाजासे शेयार खालाम, हाजासे नोंथांमोना बयनोबो राननानै हो। आरो नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालां। आरो नोंथाङा फेसबुकआव नायदोंब्ला बे भिडिअखौहाय नोंथाङा आंनि फेसबुक पेजखौ फल' खालाम आरो लाइक शेयार खालामना हो। स' लोगोफोर, बे भिडिअखौ बेयावनो फोजोब्बाय। नोंथांमोना जेबो गाज्रि सानलायनो नाङा, जेबो दुखु मोनलायनो नाङा। Thank you so much for watching my video. Love you all. Bye bye. खुलुमबाय। गिबि गिबियावनो जोंनि प्रमद प्रसाद आरो गासैबो।